लोगोफोर आं दिनै आरो नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। दिनैनि भिडिअआ जाबाय हपलेस एनडिएफबि। मानो हपलेस एनडिएफबिआ आं दिनै नोंथांमोननो बुंनो नागिरदों। थांनाय बिटिआर एकर्डखौ गोबां एनडिएफबिफोरानो बुंदों जे एकर्डआ एनडिएफबिजोंसो जादों आरो बे बिटिआर एकर्डखौ जोबोर गेदेर होननानै सानना लाबाय थादों बिथांमोना। दायो आं बुंनो लुगैदों बे एकर्डआ मा एकर्डमोन। बे एकर्डआ जाबाय सान्ति एकर्डमोन, दावहा नांला होननानै सिलाय गथायनाय बे एकर्डआ। जों आन्दलन खालायला होननानै पिस एकर्ड खालायदोंमोन, नङा होमबा? सान्ति एकर्ड होनदों, पिस एकर्ड। दायो बे पिस एकर्डआ बे एनडिएफबि मा होनगोन हपलेस एनडिएफबि फोरनो 4 लाख करि होदों, नङा होमबा? 4 लाख करि होदों। बे 4 लाख रांखौ बिथांमोना सेलाय बेलाय जागासिनो दङ दायो। सोरनिबा नाम हायबायनो, सोरनिबा नाम गैयानो, सोरबा बाहारनि मानसिनिसो फैदोंनो, बेबायदि बिराद बेले बेजे बे रिहाबिलिटेसनखौ लानानै। बे रिहाबिलिटेसना जाबाय 4 लाखआ जाबाय बिथांमोना हाग्रानिफ्राय फैबाय, मा मावना जागोन बिनि थाखाय सरकारा माबा मोनसे बिथांमोननो होदों। आरो बे बुस्थुआ बै सोरबा आबसुनि सोरबा पाब्लिक बेफोरनि थाखाय नङामोन आरो बेखौ होनाया। नंगौ होथाव जायोबो, रोंब्लानो होथाव जायो आरो होनो हायोबा मोजांनि बाथ्रा। दायो ओरैबायदि सोरनिबा थालांदोंनो सोरबा बाहारनिया मोन्दों, अरिजिनालनिया थालांदोंनो बाहारनिया मोन्दों, बेबायदि हपलेस। बे दा एनडिएफबिखौनो बुंनो लुबैयो आं दायो हपलेस। खारन मानो हपलेस नोंथांमोना बुजिगोन भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला। एनडिएफबिआ जेब्ला एकर्ड जायो अब्ला 4 फेक्सन जाहैदोंमोन, नङा होमबा? आरो बे 4 फेक्सना थेर बेथेर एकर्डनि उनाव जिथु पलिटिक्स राजखान्थिनि बेलायाव थेर बेथेर जादोंमोन। राजखान्थिनि बेलायाव थेर बेथेर जादोंब्लाबो बे जिथु एनडिएफबि केडारफोरनि जिथु लिस्ट, मुं कागज बानायनानै जिथु लिस्ट साबमिट खालामनाय, बेफोरखौ अफिसाव जमा जाना दंमोन। आरो बे खामानिखौ सोर मावगोन सरकारनि लामाखौ नेना दंमोन। आरो बे सोरबा जेननायाव थांबाय, सोरबा देरहानायाव फैबाय। दायो बै जेननायफोरनिया गोबांनियानो नाम लिस्ट फैयाखै होनदों। दाखालि बिआर फेरेंगायाबो होनदों जे धीरेन बर'आ सेंग्राफोरनि लिस्टखौनो होफैयाखै होननानै। हपलेस बे राजखान्थि एनडिएफबिखौ लानानै दायो हपलेस एनडिएफबिखौ लानानै माखासे एनडिएफबिनिनो लिडारफोरा राजखान्थि खालामगासिनो। बोरै लिस्ट फैया जाखो? जमाहैनो हरनाय लिस्टमोन, माखासेना फैबाय माखासेना फैयासै। बे बोरै जाखो? बे फर्मुला राजखान्थि खालामनाय बेफोरो। जों नुहुरो जे साननानै जेनेबा लिस्टखौ आंनि सरकारा देरहाबाय, बे जेननाय पार्टिनिसो बे कागजआ माखासे बोखारना गारना होबाय। बे बोखारनायाव सोरनि नाम थांखो ना पात्ता। दा जायफ्रा थालांदों बिथांमोना बिदि खालायजादों। बेखौनो बुङो पलिटिक्स, राजखान्थि, बेखौनो बुङो राज खालामनाय। देरहाबाय नालाय राज खालामबाय, नङा होमबा? खिन्थु हपलेस बुंजायो दायो एनडिएफबिखौ। खारन मानो होनना बुङोब्ला बिथांमोना गावसोरनि थाखायनो सेलाय बेलाय आरो गुबुननि थाखाय मा मावना होनो हानो, नङा होमबा? आरे नोंसोरखौ जेब्ला भरोसा खालामदोंमोन, नोंसोरखौ भरोसा खालामनानैनो गोबां बेक्तिफोरा नोंसोरनि थाखाय नोंसोरखौ ओंखाम बोथिसे जाहोनायनि, नोंसोरनो रेसन बोना होनायनि, नोंसोरनि खामानि मावना होनायनि मेसां बुख्रुब जानायफोर दं। सोरबा नोंसोरनि थाखाय हा फाननानै, न' बां गारनानै, गामि गारनानै, समाज गारनानै खारनो गोनां जादों। जोंफोरनियाव एभिडेन्स दं। नोंसोर मिथिगोन, नोंथांमोना मिथिखागोन, जायफ्रा हपलेस एनडिएफबिफोर, नोंथांमोना जि एरियायाव राज खालामोमोन, जि जायगायाव थायोमोन, बै जायगानि मानसिफोरा नोंसोरनि थाखाय बेसे बुजानांखो, बेसे हमना लांजाखो आर्मि पुलिसजों। सोरबा खारनांबाय, हा फानना खारनांनायबो दङ। जोंथ' रोखा रोखा नुबोनाय। नोंथांमोना गावनिल' सानबा मा जानो? बै
नोंसोरनि थाखाय जायफ्रा एसां खस्थ' खालामबाय बिसोरखौबो नोंथांमोना माबा मोनसे उपाय होनांगौमोन दिनै नोंथांमोना बेफोरनि मानो बेबस्था गैया बेबस्थाखौ लादों जों नुदों सोरबा बेक्तिया गावनि रिश्तेदार गावनि न'खरनिफोरखौ नाम थिसनना हरदों आरो नाम फैदों बेबायदि जाय बेक्तिया थाम्फै मासे अरजायाखै लेवार मासे अरजायाखै फंसेबो बुजायाखै बैसोर बेक्तिफोरनि नामखौ जुदि दैखांना हरनो हाबायब्ला आरो बे अरिजिनाल एनडेबि बा अरिजिनाल एनडेबिनो खामानि मावना होनाय बिसोरनिखौ मानो खालामना होनो हायाखै बे जोबोद लासिंसिं बाथ्रा दिनै एनडेबियानो हपलेसाव गोग्लैना दङ खारन मानो होनबा जों दाखालि प्रेस मिटआवबो नुदों जोङो ससियेल मिडियायाव बिपिएफनि जितु एमसिएलए प्रेस मुसाहारि बिथाङा बुंदों प्रेस मिट होदों बेयावबो बुंदों आबसुनि फैदों सोरबा नामफोरा मुं खारिलायथारदों आरो जों नुदों सोर सोरनो होदों बाट जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों नंमारगौ आबसुनि सेंग्राफोराबो मोननो हादोंब्ला जि जायगायाव एक्स एनडेबि दा जितु हपलेसफोर बिथांमोना जेराव थायोमोन बैफोर जायगाखौ मानो एसां थबनो बावगारखो नोंथांमोनजोंनो लोगोसे माबा मोनसे बेबस्थाखौ बैसोरनोबो होमोन जायफोरा नोंसोरनि थाखाय खस्थ' खालामनाय ओंखाम जाहोजानाय बिथां बेक्तिमोनाथ' गोबाङानो दासिमबो गोथाङैनो दङ बिथांमोना दानो एसां थबनो मानो बावखो एक हर जानायानो बावाखै दसेयावनो नोंथांमोना जुदि बावबायब्ला अब्ला नोंथांमोना गुबुननि मा मोजां मावनो नङा होमबा बिनिखायनो दिनै एनडेबिया हपलेस रावनिबो फारसे सानग्रा नङा एनडेबिया दिनै गाव सोरनिखौनो सेलाय बेलाय सोरनिबा लिस्टखौ सोरबाया सिखोमानानैनो होबाय गारहरबाय सहैखानाय लिस्टखौ राजखान्थि खालामबाय स' लोगोफोर नोंथांमोना दिनै हपलेस एनडेबिखौ मिथिबाय जानांगौ आं दिनै बेबो मोनसे जारिमिन नोंथांमोना नंखाय सानगोन गोथौयै सान आरो ससियेल मिडियाफोरखौ नायबाय था अब्लानो नोंथांमोना बुजि मोनगोन बेसे खुद्रि सातलायनो गोनां जाबाय थादों बै एक्स एनडेबिफोरा बिसोरनि गेजेरावनो दङ हपलेस नङा होमबा साननो रोङि मुर्ख लिडारफोर बिसोरनि थाखायनो बेफोरबायदि जादों दा आं बेखिनिखौनो बुंदों दिनै बे बड' हिस्ट'रिया दिनै बेबो मोनसे बर' हारिनि मोनसे जारिमिन आं जि बुंगोन बियो सोरनिबा थाखाय बिखायाव खें नांनायबो जानो हागौ बाथ्राया खिन्थु बियो जारिमिन आरो बियो सैथो जारिमिन जालांदों दा सोलिफुबाय थादों दायो जोंनि माखासे लिडारफोरा बेफोरखौ जितु जों नुदों ससियेल मिडियायाव डिसेम्बरनि 18-19 जितु सावरायगोन फाइनाल सरकारजों बे खेब सावरायनायाव जाय बेक्तिफोरा जे खामानि मावनानै खस्थ' खालायबोबाय बिथांमोना कालेक्सन खालायनानै माबा मोनसे राहा लामा होनांगौ आं बेखिनिखौनो खावलायदों स' लोगोफोर बेखिनियानोसै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायगोन आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव बेखिनियानोसै लोगोफोर